आब'नि नामा बारसिथा आरो आदानि नामा मा नामा जोंहानि हौवाया सासे जाबाय सानि हौवाया सासे हिनजावजों गोसथोलाय थायखा नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो दायो मोनसे आपडेट लानानै फैदों। नैबे आपडेटआ जाहैबाय बरिया आपडेट। नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय जोबजासिम नायलां, अब्लानो नोंथांमोना बुजिगोन। जोबोद इन्टारेस्टिं बाथ्रा जाहैबाय जे बिउटि पार्लार होग्रा इउनिसेक्स बेबायदि माने पार्लार होग्रा सासे आइजो, ओमफ्राय सासे रेन्जार रेंक मोनलायनाय सासे व्यक्ति, माने रेन्जार रेंक मोनलायनाय सासे व्यक्तिया बेबायदि इउनिसेक्स पार्लारावहाय मोदोम नाजायै बेबायदि माने फिस्लायदों आरोखि। इउनिसेक्स पार्लार होग्राजों ओमफ्राय सासे रेन्जार रेंक बेबायदि फरेस्टनि मोनसे खामानि मावग्रा बिबान मोननाय बिथांजोजों बेबायदि माने मोजां मोनलायनायावहाय लाबनि लैथोआवहाय गब्र'नानैहाय बेबायदि माने बिथांमोना बेबायदि बबावबा दंहैयो होननानैहाय दायो माने नैबे आइजोआ खोन्थानानै लाबाय। बिनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय जोबजासे नायलांदो। ओमफ्राय इन्ट्रेस्ट भिडिअआवहाय नोंथांमोना नुखाबाय, एसेब्लाबो बुजिखाबाय। ओमफ्राय जोबथाजासे नोंथांमोना नायलांदो। ओमफ्राय नैबे आइजो आरो नैबे सासे एक्टर, नोंथांमोना बबावबाफोर नुदोंब्ला हमनानै दोन आरो खोन्थाहरनो हागोन आरो। हामबायसै, थेंक इउ। जोंहानि हौवाया सासे जाबाय सानि हौवाया सासे हिनजावजों गोसथोलाय थायखा जरानि मार्जिथाजों गोसथोलायनानै दा साख्रियावनो डिउटियावनो थांला, हौवा हिनजावजोंसो गिदिंबाय थायो। पार्लार माबा खुलिना होदों, इउनिसेक्स पार्लार ना मा, हौवा हिनजाव हाबलायनो मोननाय, मोदोम नालायनो मोननाय बेबायदि पार्लार खुलिना होदों आरो। साख्रिया माबा फरेस्टारमोन, फरेस्टारनिफ्राय प्रमसन जानानै डिपुटि रेन्जार जाबायमोन, आइसि जालायलायबायमोन। दा साख्रियावनो जइनानो जाला बियो। आं बे हौवाया उदालगुरिनि, आंथ' चिरां डिस्ट्रिक्टनि। लाना खारनाय हिनजावा थिनालि थायखा जरानि मार्जिथा बसुमतारी। बे मार्जिथायाथ' बिराद माबाखासो, सोरजों बदनाम जानाय मानसि। जोंनियाव सेस लिंक दंजोबो, कन्टेक्ट दंजोबो, जोंनियाव प्रुफ दंजोबो। बे हिनजावा सोरजों थांदों, सोरजों माबादों, जोंनियाव गासिबो जों प्रुफ होनो हाजोबो। बोसोरसेसो जाबाय बिसोरो माबानाया, माबा न'आव थाङि जानाया सारि माससो जाबाय आरो बे न'आव थांला। गथ' गथायखौबो फात्ता लाला, फैसा गरसेबो हरला बियो। दा आङो गथ' गथायनि एडमिसननि टाइम जाबाय, आं एडमिसनबो होनो हायाखै, गरसेबो गैया आंनियाव आखायाव फैसा। सासेया 6आव फरायो, सासेया 9आव मोनबायमोन। दा आं एडमिसनखौनो होनो हायाखै, स्कुलावबो थाङाखै गथ'फोरा। दा बियो थांफिननांगौमोन, डिउटिखौ जइन जाफिननांगौमोन बियो, बे हिनजावखौ गारनानै। हिनजावजों बेबायदि गाज्रि माबा होनानै मा मोननो बेलाय, बेसेबां बिजनेस खालामना जानो बेलाय, माथो होसो जायोसो माथो। दाखालिसो बावैसो जों थांनानै माबादोंमोन, मोनहैदोंमोन, मानसिया खारनानैसो माबा गारि लानानै खारबाय, हिनजावाबो उल्थाथिं खारबाय। पार्लारावनो मोनहैदोंमोन, गैया होनना थगायो हिनजावा। ओमफ्राय खारनानै माबाजों उल्थाथिंजाय खारनानै सानैबो खारलांबाय, नङाबा मोनखासिगौमोन बिसोरखौ। माबा बे बाक्सा नङा, बरपेटायाव पार्लार होदों आरो। बेयावनो बांगालफोरनि माबायाव रुम भारा थायो सानैजों, ओमफ्राय बरपेटायाव दखान पार्लार होदों। बेयावबो हौवाफोरखौ मासाज खालामो, हल बडि मासाजनो, टावेलल' गाननानै मासाज नायोनो। ओमफ्राय आरो बेल' नङानो, मोनथामसो जाबायनो माबा पार्लार खुलिनाया। ओमफ्राय बिनिखाय बियो साख्रिखौ गारनानै माबाबाय। दा हिनजावनि खिथु हिनजावजोंनो थाफाबाय थायो, बे न'आवबो थांला आरो लोगोफोरजोंबो कन्टेक्ट खालामा, रावजोंबो बेहा लिंक गैया। सिम कार्डखौबो सोलायबाय थायो, बे गारबाय थायो। सोरबा एसेसो मोनबायबाथाय, गाव फन खालामहरफ्लांबाथाय सिम कार्डखौ बोखारबाय, गारबाय। सिम कार्ड खैथाबा सिम सोलायबाय। बे फैफिननांगौ, बेयो डिउटियाव जइन जानांगौ गारनानै, नङाबा खिन्थु जों हले नागिरबाय थागोन, जों मानसिखौ हले जों गारखाया, जोङो नागिरबाय थागोन। जों जिउ थासान्दियाव बिसोरखौ नागिरबाय थागोन, जों होसोबाय थागोन जोङो। आंनि फिसायनि नामा ललित बर', डिमाकुसिनि आरो मानसिया।
समाज साख्रि मावफिननांगौ आरो बियो गथ' गथायखौ नायफिननांगौ आं हारसिं आं माबानो हाया बेबायदि ओमफ्राय अननानै सोरबाफोर नुयोबा बिसोरथ' इलिगेल खामानि मावगासिनो दं दा बयबो मिथिबायबो मिथिहांजोबखाबायबो गासिबो बेयो माबाफोरा सोरबाफोर नुयोब्ला बेखौ अननानै बिसोर सानैखौ नुयोब्ला अननानै खिथाहरनांगौ जोंनो ओमफ्राय आं बिसार खालामनानै जोंनि हौवाखौ जोंनो हरफिननांगौ ओमफ्राय बे मा खालामो बिनि गोसोसै बेयो बेखौ जों मिथिया हिनजावखौ